नाग्रि जुलि ना मा जुलि साहा बागानाव हाबफैदों दिनैहाय एसे हाबनो लुबैनायलाय नै ओरैबायदि मोजांखा सुन्दर अति सुन्दर बापरे बाप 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 मोजांथार बरिया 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 उदालगुरि थांदोंमोन नालाय बे दंग'जों हाबनायनि खारना बेलेग हाबना लाग्रोनि दैया गुदुं ना गुसु बिलाय नर्मेल ए आच्छा आइसोना जुस बानायनोसै दाना नैबेखौ तामुलपुराव बिदियावहाय कापसेयाव 40 टका 40 टकानि बियो बे मोनसेयाव होनोसैलाय जानाया लोंनाया नैबेयो बेसेबां नैबे गोलावालाय 60 टका नैबे बे बेयो 50 निफ्राय 60 बेयो 60 ना मा जिनिस बियो बेयाव थालिर दोङो आरो गाइखेर होबावगोन बेयाव गाइखेर होबावो बेलेग आच्छा थालिर दङ माबा माबि खेजुर दं ओमफ्राय गाइखेर दंबावोसो बावहाय डेन्जार हेभि जागोन आरोखि बिनि माबाया आइरना नैबेलाय बे 50 आच्छा बेफोर गासैबो 50 नैबे जोंना 40निखौनो लोंना थांसैल' खम दामि मानसि ना मा क्वान्टिटिया एसे खम खिन्थु माला एखेयानो दंजोबो बावहाय आच्छा दासो जादों दा लुबैखासै नै अयथासार बरिया तमालपुर बे जायगायाव तामुलपुरावहायसो दै बियो तामुलपुराव असमियाफोरा माबायदि होनोथाय तामुलपुरालाय माबायदिथो नाम थाखोरा बर'यै गयबारि आच्छा बे फंबाय बेयाव मोनो आरोखि बै खाथियाव दालां दङ नै दालां मा दै होनो बेखौ मटंगा दै मटंगा आच्छा पार्कआ नै पार्कनि खिबु उनाव नंगोन पार्कआव जाय बेरायनो फैयोना नै बावहाय जिमबो गेलेनो हागोन जिम गेलेखांबाथाय होफै नैबे जुसाखौ लोंफै नै जेरै जों लोंदोंना नैबेफोरबायदि गुसुनो ना नोंसोरलाय बहानि दारखुसिनि मा गामिब्रा दारखुसियानोखा तालुकदार बोराया दंना गैलाब्रा थैबायना तालुकदार लालै बाराया थैबाय मा दारखुसिनि गोजासो माथो बिसोरबो देनजारलै नोंसोरो बिनया दंना गैया बिनया मा मावोब्रा हा जेबो साख्रि मावासै नंगौ बोरै जानांगौ जाखो आरो रुबुलालाय हारसा रुबुलालै हार्डवेर दखान दं हार्डवेर दखानावनो थायो नामा बियो ओमफ्राय आरो माबा रोङियाव माबाफोर खुलिदोलै जोंनाव थांलाय फैलाय खालामो आच्छा थांनांगौलै बिसिनाव मालाबा र' जाना फैनांगौलै हेभि जुस लोंबाय दिनैहाय हेभि जुस ओमफ्राय दा जों गोजान जायगानिफ्राय हेभि जायगायाव थांदोंमोन होमबाथाय दा ओंखायनो जों हेभि जुस लोंनांबाय नङा होमबा दुरबल नालेंखर फिथा थाइफा ओमफ्राय नैबे आरो हेभि फ्रुटि बिसोर जाहैबाय दारखुसिनि बिनयमोन लागोनि मा गामिमोनथाय दारखुसियानोखा ना हाथायावनो आच्छा ओमफ्राय बे हाथाय खाथियावनो र' बे एल पि स्कुल खाथिनि ओरैनिया माबा मा नामलाय नांजाबनाय माबा सासे नाम बर' माबा नाम दंमोन बाबुल ओमफ्राय नंगौ माबा नाम दंमोनलै बावजोब्बाय बिसोरखौ हा नंगौ आच्छा आच्छा ओमफ्राय जुंखामालाय बबेनि गुवाहाटीनिफ्राय बबेनिफ्राय फैयो मिथिया आरो बेखौ गोरलै ना बेसेबां लाबोयो पेकेट सिस्टेम लाबोयो ना पेकेट सिस्टेम ना हलसेलार लाबाथाय 150 ना फ्रिजआव दोननांगौ ना हेभि जुंखाम सानै मानसिया जानो लुबैनानै नुवाखै दा माबायदि सोनानै सोरबासो जाग्रोबाय दानिया
बा जुखामाबो हेभिलै हेभि प्रटिन आं हरनायसै र' आंनाव दङ मोनसे दङ र' आं हरनायसै जादो हेभिखा मिक्स जाना फैखायो नामा हा हा मा बेसाद माबायदि आदसा बरिया Iya 150 lagi. 150 थाखा ना Hah? हरनो हागोन पेकेटसे Anu tiket लाबदों आं दा इदि लाबनानै स्टकआव दोनजाया थारमाने दोनजाया फ्रिजावसो थाबाय थानाय बुरजायबा लांजागौमोन ना पेकेटसे दिनै नांखाला दा नोंसिनालाय जोबाला नै बिनो नांबावगौनो लांबावनो बियो बेयाव आं थारमाने इदि बारा लाबना इदि माबायाव दोनबाथाय माबाया सिङाव मोनसे बुस्थु थायोना गाज्रि हामा जायो जायो हामा जायो फ्रिजाव दोननांगौ गाज्रि जायो होननायखौ बिसोर हामा जायो होनो आरोखि ना माङाय सानजारि ना सानजारिफोरा हामा जादों हामा जायो होनना बुङो आदसा मावबोलै हामा जायो नै आनारस लेमनाया नै डेन्जार बिसनिया जा हादलाबावलै एसेबाव हारलागोन लानो हादलाखानांगौलै बिदिखौ जानो लुबैलायबाय आनारसखौ अदालगुरियाव थांदोंमोन अदालगुरियाव थांना जों तामुलपुरावहाय सानै फंबायखौ जों लोगो मोनदों लोगो मोननानै फिथाइ सामथाइ बिदिनो फाननायखौ नुदों नालाय ओमफ्राय लोगोसे पानिपुरि नै बेफोरबायदि दङना बेफोरबायदि मोनजागोन ओमफ्राय नै फिथाइ सामथाइनि बायदि रोखोमनि होनाय दङ जों बेखौ जाखांबाय हेभि माने प्रटिन ओमफ्राय लोगोसे नै बेफोरबायदि जुखाम बिनि दङ ओमफ्राय आरो नै बेफोरबायदिनो चक्लेटनि मानिबा होनाय दङ आरो कफिनो बायदि रोखोमनि भेराइटिस माबा मोनजागोन आरोखि वाटारमेलननि नै बेफोरबायदि नै बिसोरनो फंबायमोना दारगुसिनि जाहैबाय ओमफ्राय तामुलपुर ओनसोलनि मानसिफोरा फैनानै लोंफै बिसोरखौबो एसे मोनसे गोजौ दावखोनायनि थाखाय आरोखि एसे डेभेलप जाथों आरो नङा होमबा ओइ मालाबा फैबावनोसैलै हा फेसबुक नामखौ मा नाम होनांगौ हर आं खोन्थाना होनि फेसबुकआवबो मोनगोन ओमफ्राय इउटुबावबो मोनगोन आं इउटुबखौबो खोन्थाना होलांनोसै हर आदसा दै मोनसे लानोसैलै दसथा लादो बिसोरनिफ्राय बिदाय लानाय जाबाय तामुलपुरनि ओनसोलनिफोराना बावहाय जाफैबानो जाबाय दे बिराद हेभि प्रटिन जोंबो थांनायसै दा ओंखारबाय